next time Monday plan করে দেখাচ্ছি খাবে করে নিতে হবে আমরা সাচ্চি চবা চলো না চলি না সেটা প্রোগ্রাম শুরু করে দিয়েছে কি প্রশাসন বাস্তবায়নে সাচ্চি চবা চলি না Mandai Pulintu area mo sini hatai kotor area wo or jaga joining panda wo sini yang sini YJP district president yang sini MDC YJP president Suraj Bhaisho Pajak जों बेलायखानो खाथुम खाजाखाय बरनो जोंनि जों दामसखा जों साइमांखा 43 फेमिलिनि 155 भुटार अजागा बर सिरि चिबाय जों फैफेके बरनि जिनि बुकु बायसाका जों बर कुनु फै गया जे बीजेपी हाइफै 30 फेमिलि 300 फेमिलि नि सानाय जादिया हाइ नारिका जोंनि अजागा सिरि दाखु बर हमसे खाइफै जोंनि दन बाहादुर मौसम गोताङै दुखु नांजागै तिब्रामो थाव बाग्रान लबि फैगा बो काहांकै स्राय स्राय साइखनायगा जे तिब्रानि खरसा चिफ मिनिस्टार इंगै रियां रखनो बांलादेशी गुजरातनि बागै बगलाय के दुखु नांजागा बे बीजेपी रो ठक बायसिनि बरनो 25000 रां गायनि बो सावै खनारिका 25000 रां नि बायसिनो पाइमानग्ला आबनि बागैनो बदिनि सिंबाय दिनि तिब्रामो थाव बाग्रानि बागै दफानि बागै सामो खायनि बागै बो फाइ सबायजा बरनो खाबाय खुबाय बायबासो खायनाय जत रांसनि बिफोरखौ जोङो बरनो लामसुबो खायनाय साल' देबो सिनि गुबाग्रानि याफो खायनाय गुबाग्रानि बाय बासा हिनाबादि खायनाय जों खायमानो त्रिपुराव जों सिनि गुबाग्रा साराते केबो त्रिपुरा सारावनो माथुंनाय याबो जों सायमानसुका कियाबा जों सायमानो त्रिपुरा हास्तेबो दाबो सिनि त्रिपुरा सारा गोबांमा जारा गोरि बरनो रांल' खुनुगै रां रिनाय वाग रिनाय दग रिनाय पुन रिनाय लुन रिनाय हिनि सिनि त्रिपुरा सारावनो जे थकायना नाय दंमानि आनि त्रिपुरा सारावनो आं कयनानि मुचुंगो जे गंनि अ थकायनि चालनरो ताकबायनि हयतो खरचा खरौनि माने मानो आबो राजनीति खायाबान माननाय राजनीति खायबो माननाय सरकारि सुबिदा आबो भारतनि संबिधाननि बिसंगो दङ आबो रिनानि बाध्य किन्तु आमबाय सिनि बर'रकनो सिनि बिफोरकनो थकायै दोनो दिनो त्रिपुरा सानि जे मानथाय सरकायनो ताप थाब दङ आमो सुबिदा कलुफोरकनो कयनानि मुचुंगो